मोनसे जायगायाव फाथैलाइ बिसिनाय जाथाय लोगोफोर दा आं बे भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव होलांगासिनो दं आरोखि ना। दा बे बुस्थुआ जानो नाङामोन आरोखि ना लोगोफोर, माने जोंनि बर'फोरनि गेजेराव मानो बे जाथाया जाफ्लेबाय थायो बेखौ आं आसरित मोनो आरोखि ना। मानो होननानै बुङोबा जोंनि बेबायदिया जानो नाङा आरोखि ना। हाबा जानाय संसार जानाया ओंखाम ओंख्रि गेलेनाय बुस्थु नङा आरोखि ना। बिनि थाखायनो आं बुंदों माने फाथैलाइ बिसिनानै गावजों गाव आलदा आलदा थायोब्ला बे बैसोआव आरो जिउ जारिमिना गाज्रि जाहैयो आरोखि ना। बिनि लाइफ प्रसेस फिसा फिसौनि लाइफ बियो गोबां नस्थ' जाहैयो आरोखि। दा बिनि थाखायनो बेबायदिया मोजां नङा आरोखि ना आं बुंदों। ओमफ्राय फाथैलाइ बिसिनाया मा नियमजों फाथैलाइखौ बिसिनाय जायो नोंथांमोननो आङो बे भिडिअनि गेजेरजों डाइरेक्ट होलांगासिनो दङ। नोंथांमोना नायलांनो हागोन आरोखि। फुल भिडिअखौ नायलाङोबा बुजिगोन फाथैलाइखौ मा नियमजों बिसिनाय जायो नोंथांमोना मिथिलांगोन आरोखि। आं दा भिडिअखौ देखायलांनि। आंखौनो बुंनो थिननायलाय जाबा दाजा बुंनो थाखाय गसंनाय जाबाय। आरो बेफोरबायदि खामानियाव माब्लाबाबो आं मावफेरबायाखैमोन। बिसारफ्राव दं, नाथाय बे गारहोनायखौनो आङो मावफेरनो मोनाखैमोन। दा अब्लाबो आंखौनो बयबो रायजोफ्रानो बुंनो थिननायलाय आङो जाबाबो जायाबाबो फंसेसो बुंनो थाखाय बयनिसिमबो आंनि बे गोरोन्थि जायोब्ला क्षमा होगोन होननानै आङो खुलुमनाय थाबाय। दिनै हायु गामिनि मानगोनां गावबुराजों लोगोसे नुजाफैनो हानाय रायजो राजा आरो आइमोन नोंथांमोन, लोगोसे जोंनि निउ इस्लाम गामिनि गावबुराजों लोगोसे साननो गोरों मानगोनां नोंथांमोन आरो आइमोन। दा दिनै जोंहा नैबे हायुगुरि गामिनि खुरनिनि न'खरावहाय आरो निउ इस्लाम गामिनि जोंहा सचिन बर', जयन्त बर', बिनिनो फंबाय बिदा लाहन बर', बिरबायना बर', बेसोर सानैजों दिनै जों दुइ पक्ष बिसोर मिलायैनि बिसार खुंनायाव जों गोरोबहोनो हायैलाय रायजो राजाफ्रा समाज बादियै बिसार खुंनायाव गावसोर मिलायलाय फारियाव दा जोङो बेवहायनो रायजो राजा जों बयबो ज' सावरायलायनायनि गेजेरजों जोङो मिलायहोनो हायैयाव जों दिनैनो राबथाब खालामदिनि होननानै जोङो दिनै बेखौ गथा जाबाय मोननै गामि दरनैजों। बेवहाय दिनै बिसिनि गारलायलायनायाव दिनै बोराइ बाथौ जोंहा आफा साखि दङ आरो ब्रह्माखौ जोङो साखि लादों। दा बेनि सायाव फारिलाइ गोथां गोथार बेनि सायावहाय जोङो रां जरा माइरंबो होनोबा आरो गय जरा फाथै जरा होदों। बिमा गंगा देबिनि दै गोथार लानानै खौसे जालायनो सारसन सारसन खालामदों। दा दिनै बेवहाय दिनै सान सुरजु गास गाजालि फखि फरदान गासैबो साखि दोननानै बिसोर सानैनि दिनै सिगांनि जिउ जरा जुरिखौ दिनै मिलायथारियाव जोङो गासिखौबो गोग्रोमजोबनानै जाथाराब्ला मा खालामनो होननानै दिनै जोङो साफा राफा खालामनो नागिरबाय। बिसोर सानैनि गोदोनि जुलि जराफोरखौ सिफायनो नागिरबाय। मानो होनोब्ला गोदोनि बर' समाजनि नेम बादियै दिनै फाथै जरासे
आरो थाखा जरा गय जरा बेखौ लानानै दिनै गयनि बादै फाथै बे जरासेखौ लानानै बिसोर सानैजों बिसिलायसिगोन दा बे बिसिब्लानो बिसोरनि जिउ जुलिया गैला बेनिफ्राय गावबागाव गोसो बादियै सोलिलांनो हासिगोन दिनैनि बे खामानिखौ आंखौनो मावनो थिनलायनाय आं बे फुंनि फुंथाम खोथाफोरखौ रावफोरखौ बुंनानै बयनिबो सिगाङाव आंनि बे बुंनाय रावखौ फोजोबनानै आं बे फाथै जरासेखौ बिसिनि माबायावहाय गथायनाय जानोसै आखाइयावहाय फाथैखौल' होलाया जों फाथैखौल' गाव बुंनाय फोजोबनायजों बिसोर बिसिनांगौ माथो खामखौ होबायसै खामालै खेरखानिया होदेरनो लाबाय बरायनोब्रा गावखौ हमगोन ओंखायनो बयबो नायनो रायजो राजाफोर मानो होनोबा गय लानाङालै जोङो नुफेराखै नालाय बे नुफेरि खामानिखौनो जोङो दिनै बयबो नुबाय आरो नोंथांमोनाबो बयबो गोसोआव लादो बेथ' मेगनजों नुसारनाय फरायनानै मुखस्थ' लानाय नङा ओंखायनो जेला सेला बेफोरबादि जाबाय बायोबा सोरनिबा गामिफ्राव बा बबेबा गामिफ्राव बे जिनिसखौ दिनै नोंथांमोना बयबो हिनजाव हौवा गासै गोसोआव लानानै बेबादिखौ बेबादिसो मावनांगौ होननानै जाहाथे बयबो मिथिलायो आरो बुंनो हालायलायो दा बेखौनो बुंनानै आं एसेखिनिखौनो बुंना फोजोबबाय आरो दिनै बे जरासे फाथैखौ ओरै हमनांगौ ओरै दे बैबो बिदिनो हमनांगौ बैबो बिदिनो हमनांगौ नङा बिदिल' नङा बेखौ नायबाय थायो नामाब्रा गाय खालामगाय आखाइ बुइ खालामसै नामा औ दे सिनबा बिसोरो दे दे एक दुइ तिन नांबाय समानसो गोसोफ्रानो समानखाबा सेम बे आखाइफोर हमनो बुंबाय समाव मोना